गथ'आ फिसाज्लायानो जा फिसाजोआनो जा जुदि माबा मोनसे प्रब्लेमाव बे एडिक्ट जाना दङ आरो नोंथांमोना बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो गोसो जादोंब्ला जय बर' हारिनि हाय गाइस बिराद गरम आरोना ओमफ्राय दायो जोंखौ सासे मानसिया लेंहरदों इनभाइट खालामदों मोनसे रिहेबिलिटेसनावहाय दा बिथाङा जोंखौ बैसिबांसिम लांफैगोन बिशाल मार्केट गेटसिम ओमफ्राय जों बेसेबांसिम थांगोन गारिखौ बैयाव दोनलांथ'गोन आरोना ओमफ्राय बिनि गेजेराव बिथांनि गारिजों जों थांगोन ओमफ्राय बिनिफ्राय जों थांगोन बेलेग जायगायाव खिन्थु बिनि पार्ट्सखौ जों बेलेग बानायगोन नै बिनिखौ आरोना रिहेबिलिटेसन होनना बुंदों मानि सायाव रिहेबिलिटेसन बुंदों बेखौ जों थांनानैसो मोनथिसिगोन बेयाव जों थांसै आदाया दाख्लैनिफ्रायनो लिंगासिनो दंखायो बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय गावबो माखासे समावहाय गुवाहाटियाव थांबाय ओमफ्राय गुवाहाटियाव थांनायनि थाखायनो सोलाबासै सानैबो बै समावहाय आरो बिथाङा लेंबा आंबो सोलाबासै मालाय आरो दा बिथाङा आं जेब्ला सोलाबोमोन बे समाव बिथाङा गुवाहाटियाव थांदोंमोन ओमफ्राय दिनै खामानिया एसे जासिगोन जों दा थांगासिनो दं आरोना दायो स' ओइ बेखौनो आरोना सहैथारसिम जों बेसेबांसिम थांगोन ओमफ्राय बै जेराव जों दोनगोन गारिखौ आरोना ओमफ्राय जों बिनिफ्राय बेलेग जायगायाव थांगोन नालाय गारिखौ लाबोखाबाय आरोना माने कासिकट्रा आरो माबायाव थांगोन जों बामोनगावआवहाय खिन्थु बामोनगाव जे थांनो गोनां दंमोन बेयो माबायावसो दं दे हस्पिटालावसो दङ ओमफ्राय दा हस्पिटालावहाय जों थांगोन आरो लोगो हमहैगोन जों जायखौ मदद खालामदोंमोन बे मानसिनि हालोदखौ जों खबर लाहैनो नागिरदों आरोना माबायदि दं माने जों मदद खालामनायनिखौ जेनेबा रायजो राजाफोरा जि अनसुंथाइ हरबाय बैसोर सुबुंफोरखौ जों मदद माने नायहैनो नागिरदों आरो माबायदि दं हालोदावहाय स' बे बिराद गोनांथि नालाय ओमफ्राय बेनिखायनो आं दा थांनो नागिरदों आरो जों सहैबाय दायो जायगासिम सहैबाय आरोना ओमफ्राय दायो जों बेवहाय गारिखौ दोनलांथ'नोसै लक खालामनानै मोजाङै ओमफ्राय साबिखौबो लाबाय आङो स' नैबे ब्रादारा जोंखौ माबा रिहेबिलिटेसन मानोबा रिहेबिलिटेसन औ स' जोङो दायो थांग्रोनोसै BMW नामाब्रा गारियालाय BMW नामा स' जोंखौ जाय ब्रादारा लांफैदोंमोन बे सहैबाय नै ब्रादारनि नामा मा नामथाय ओरैनो हारकुलेस मुसाहारि ब्रादारनि नामा ओमफ्राय जों दायो माबा थांगोन ना थिथागुरियाव थांगोन ना बबे साइडजों राइट लेफ्टआव जागोन लेफ्ट साइडजों हाबगोन ना थिथागुरिजों अके स' दा जों दायो थिथागुरियाव थांगोन आरो लेफ्ट साइडजों जों हाबगोन ओमफ्राय बे रिहेबिलिटेसन सेन्टारखौ जों बे जायगायावनो नुहैगोन ना एक्सप्लर खालामगोन आरो मानि सायावहाय खालामनाय जायो बेखौ जों नायनोसै दायो नैबे माबा दंलै मा होनोमोनलाय इसार ओमफ्राय बेजों ओरै हाबलाङो आरो ना सालभेसन फाउन्डेसन नैलाय लिरनाय दंखायो ओरै थांसिन आरो जों दा जों मोनहैसिगोनानो माने सहैसिगोनानो नोंथांमोना नायबानो जाबाय बेवहाय जि सेन्टार सालभेसन फाउन्डेसन एबा जि रिहेबिलिटेसन सेन्टार बेवहाय मा ट्रिटमेन्ट खालामनाय जायो बेखौ आबुङै बुंजोबगोन सासे बेयाव इनचार्ज थायो बे इनचार्जजों जोङो मोगा मोगि खालामगोन जों स' फाइनेलि जों सफैबायानो ओमफ्राय ओंखारबाय गारिनिफ्राय नैबेलाय बेनो आरोना बेयाव फन नाम्बार साम्बार दंजोबखायो नायबानो जाबाय दा गोनांथि जायोबा बेनिफ्रायनो लाजोबनो हागोन सालभेसन फाउन्डेसन सेन्टारा मानि नै नोंथांमोना पिक्सारखौ नायनानै एसे बुजिगोन आरोना सालभेसन फाउन्डेसन सेन्टार रेजिस्टार एक्ट 1860 साबसटेन्स एबिउस काउन्सिलिं एन्ड ट्रिटमेन्ट सेन्टार therapeutic condition for drugs addicts and alcoholic and male psychological problems okay गभर्नमेन्ट रेजिस्टारावसो फन नाम्बारा जाबाय 9508545968 75768988360 आरो थार्डआव दङ 9395121678 अके स' एड्रेसा जाबाय बे थावनि आरोना भिलेज नं 1 माने 1 नं थिथागुरि पस्ट अफिस थिथागुरि ओमफ्राय पुलिस स्टेसन क'क्राझार बिदि जोंहा ओरैनो बेनो सेन्टार नङा होमबा बेयावनो ओमफ्राय मानसिफोरखौ बेयावनो दोन नामा बे जाबाय सलुसन स' आं दायो बेवहाय सेलभेसन फाउन्डेसनाव सहैबाय बेवहाय रिहेबिलिटेसन सेन्टारावहाय स' नैबे
मादैया हांख्रायनानै लाबोदोंमोन स' जायनि जाहोनाव बिथांनि बे माबाया मा नाममोनलाय बे ब्रादारा फिसाज्लाना बे नोंथांनि फिसाज्लाना औ बे मादैनि फिसाज्ला बे ब्रादारा आंखौ लाबोबाय बेवहाय ओमफ्राय बे मादैखौ गोसो गोरबोजों बियुं सोदोबजों लाबोबाय स' मादै नोंथाङा लेंहरनाय जिखिनि खामानि मावदों बेवहाय आं बेवहाय जेनेबा बेयाव मा सेंग्राफोर गथ'फोर दंना औ स' बेवहाय माने मा ओरैनो ट्रिटमेन्ट खालामनाय जायो रिहेबिलिटेसन सेन्टाराव ट्रिटमेन्टआ बेनो गथ'फोरखौ अनेक नुबाय जोङो बहुद बोसोरनिफ्रायनो नुबोबाय बहुद रिहाबाव थाङो आरो थांफिनो न'आव आरो लाफिनो आरो बिदिनो आंनि आत्मायाव बहुद माने गाबखांनाय फैदों बिमाफोरनि माखासे माबाफोरखौ नायनानै गतिके बेनि गेजेराव आंनि क'क्राझारावथ' जोंहा गैया क'क्राझाराव दिनैसिम रिहाब सेन्टार गैया आरो सेस माने गुवाहाटियाव लामा फैनांबायबो जायो गतिके आंनि आत्मायाव जिथु दुगायना होबाय बे बुस्थुखौ रिहाब सेन्टारखौ आंनि बेहायनो खुलिनाया बयनिबो थाखाय एक्सुवेलि मोनसे बाथ्रा बुङोब्ला ना बे जाय बाथ्राखौ बुंदों नोङो जेनेबा बिमाफ्रा गाबखाङो बे बाथ्राया सैथो आरोना जेनेबा गोबां गथ'फ्रा माने गथ'फोरखौ एसे मोजां जाथों होननानै रां रुफा बोयो नङा होमबा बाट बिनि गेजेराव खायसे सुबुंफ्रा मा स्रोदै मुवा बेसाद बायो आं मोनसे खोथा बुङो आरोना आं सासे मानसि न'आव थायोमोन ओमफ्राय बिथांनि फिसाज्ला बेबायदिनो आरोना फैसा हरो ओमफ्राय फैसाखौबो खावना लाङो खायसे ओमफ्राय बिनि गेजेराव जेबो आं जेनेबा जेबो निसा बुस्थु लायाखै आङो बिदि बायदि सिस्टेम देखायगोन आरो बिमानि सिगाङाव औ जि साफा खालामनानै होगोन बिमाखौ मदद खालामफागोन जि गोदै ओरैबायदि आरोना खिन्थु जे बेबायदि खालामै बिमाया अननो ओंखारसैलाय नङा होमबा बिराद माने मा होनोमोन बेखौ माने जेनेबा जे ओरैबायदि मोनसे रावबो नङा होमबा जेनेबा आं नङा जेनेबा आं दायनिगिरि नङा होमबा एसे अन्थाव बाथाव जायो आरोना बेबायदि खालामो आरोना ओमफ्राय बिमाफ्रा बेबायदि बाहायब्लाबो जेनेबा बेबायदि ड्राग्सआनो होन एलकहलिक लानायानो अब्लाबो अनखांनाय फैयो आरोना मानो होनब्ला बिमानि माने दख'नाखौबो सुना होनो नागिरलायो ओरैबायदि माने ओमफ्राय बे साफा खालामनाया बेखौबो साफा खालामना होयो होमबा नों मा खालामगोन दे बिदि आरोना स' ओमफ्राय दा बिमाफ्रा बेबायदि लुगैदों दा नोंथाङा बे सेन्टारखौ खुलिनानै होदों बिराद मोजां जादों आरो मा ओरैनो जेनेबा दा आङो बेहाय बेनो बे गथ'फोरनि जिबनाव ना जेन बेवहाय मोजाङै बिसिनि लाइफखौ बानायनो थाखाय ना बिसोर जेन आरो जेन न'आव थांनानै जेन लाफिननो गोसो जायो बायदि मोजां काउन्सिलिं टिचिं फिलिं बे बुस्थु मोनथामखौ लाखिदों आरोखि ना आচ্ছা बेयाव ना ओमफ्राय बेवहाय ओरैनो दासिम साबेसे दङ साबा दंना बेसेबां जाखो थांनाय 19 तारिखआव 19 तारिख नैबे 19 तारिख नैबे माबानि बे मासआ जोबाखै नामा आगष्ट ना सेप्तेम्बरनि 19 तारिखआव आচ্ছা सेप्तेम्बरनि 19 तारिखआव ना होमबानि मास मोनसेनि जायाखै नामा मास मोनसे जायाखै 19 तारिख मोनबासो मास मोनसे जायो मानसिसो होनबा साबासो फैबायनो होमबाथ' आरो गोबां फैबावगोनसो बायदि ना निश्चय आচ্ছা औ माने नोंथांमोननि टारगेटआ मा आंनि टारगेटआ बेनो मथथे दा बे गथ'फोरनि सायाव ना बे गथ'फ्रा मोजां जालाङोबाथ' बिमा बिफाया मोजां मोनगोन गतिके बिमा बिफानि मोजां मोननायानो आंनि मोजां मोननाय गतिके दा बेनो आंनि आसाया बहुद माने मानसिफोरखौ लानानैसो आं बेखौ बानायगोनथ' बहुद मानसिफोरखौ गथ'फोरखौ बेहाय बे जायगायाव लाबोनानै मोजां माने गियान मोनलांनानै मोजां बे गाज्रि बुस्थुखौ बा मुगैनाय बा मोजां माने बेफोरनिफ्राय एकदम माने आरो जेन जाथारला बा नांथारला बा थगायनोखौ जोङो जेबभाब बे बुस्थुखौ आं देखायनो रोंनाय मोनसे बा मिसा खोथा बुङोबा मानसिनि जिबनाव मा जायो गतिके बे मिसा खोथा बुङोबा गावखौनो थगायनानै लानाय जायो गतिके बेफोर मिसा खोथा बुंनायफ्रा जेन बिसोरनिफ्राय जेन बन्द' खालामनो थाखाय आंहा सेस्था दं गतिके बिनि थाखाय बेनो बे गथ'फोरनि आंनि मोजांनि सिन्था धारनाया बेनो खालि जोंनि बड'लेण्डआव ना जोंनि बर' फिसाफ्रा नस्थ' जालांनायखौ आङो दा बेखौ स्टप खालामनो थाखाय आंहा बिराद गोसो दं गोबां मोजां खालामबाय दे खामानि खिन्थु ओमफ्राय जोंनि बड'लेण्डआव दासिमबो गैया दे खिन्थु बे मोनसे रिहेबिलिटेसन सेन्टार आरो क'क्राझारावनो ओमफ्राय दा जोंनि बड'लेण्डआव गोबां बेबायदि ड्राग्सजों एडिक्ट जानाय सुबुंफोर दङ ओमफ्राय दा बैसोर बिमाफोरखौ मा बुंनो सानगोन बेनो दा बिमाफ्राथ' बहुद मोजां मोनदों आरो बिमाफ्रा आं बानायहांनायावनो बहुद मानसिया फन खालामदों गतिके बे बिमाया जेरै बुंनाय बायदि बा आं बे हिसाबै आरो आं बिसोर लाबोगोन नामा गथ'फोरखौ लाबोगोन फन खालामगासिनो ओमफ्राय नाम्बारखौ बुंनो हागोन ना जेनेबा नोंथांनि बे रिहेबिलिटेसन सेन्टार एबा सेलेब्रेसन फाउन्डेसन सेन्टार बेवहाय सोरबा न'खरनि सुबुंफ्रा माने लाबोनो नागिरो नङा होमबा अब्ला बोरै कन्टेक्ट खालामगोन बे नाम्बारखौ नोंथाङा बुंनो हागोन जोङो बेनार जायगा सिथाबनाय जाखाबाय आरो बेनारखौ सिथाबनायजों लोगोसे आरो माने जुदि दा जे नोंसोरनि फैनायजों लोगोसे ना इउटुबाव जुदि नोंसोरो जुदि एलाउ खालामना होयोब्ला बर'नि रावजों जोंनाथ' बिमाफ्राथ' सबानो इंलिस रोङा ना इंलिस रोङा बर'सोखा आरो जोंनि बिएम सोदोब चेनेला बर'सोखा बर' रावजोंसो बेनो ओंखायनो दा जोंनि बे बर'नि रावजों जुदि बाबुमोनहा जुदि बेखौ माबा खालामना होयोबा इउटुबाव
बहुत मोजां नुदों केपासिटि बेसेबां दं ओरैनो बिसोरो 40 जन सल्युसन केपासिटि 40 बिनिफ्राय आरो बारायबावगोन ना सल्युसन थागोन जानो बेवहाय जोंनि बड'लेण्डआव बारायगोन ड्राग्स एडिक्ट एलकहलिक एडिक्टआ 40 जनाव थानाय नङा नामा थानाय नङा मानो होनबा गोबां सुबुंफ्रा ओरैबायदि जादों माने गावनि फिसाफोरखौ माने स्रोद स्रोदै गुबुन गुबुन जायगायाव रिहेबिलिटेसन सेन्टाराव हरखुमागासिनो दङ बिकज माने बिथांमोना बारा जानायखौ मोनबाय ओमफ्राय हैबाय ओमफ्राय दा माने लाजियो आरो ना गावनि फिसाफोरखौ ओरै देखायनो मानो ओमफ्राय बिनि गेजेराव सोरबा सोरबा मा बुंगोन आरो ना खायसे मानिकफोरनि फिसाफ्रा बिदि जायो नालाय ओमफ्राय बबेबा जायगायाव कर्स लानो होनदों ओरैबायदि थगायो आरो ना स' ओमफ्राय सनमानखौ बासायनो थाखाय बिसोरो थगायनानै लानांगौ बायदि जायो बे थगायनानै लानायाबो गावसिनि खथि जागासिनो ओमफ्राय दा माने जेरै गुवाहाटियाव लांनानै ट्रिटमेन्टआ जायो थिग बेयावबो जागोन ना एकदम सेम माबोरै खालामो नोंसोर ओरैनो बेखौ दाथ' आं साइक्रेटिक सासे स्वीटि शर्मा दं लोगोसे जोंनि बे माने बे हस्पिटालनि माबाया सिभिल हस्पिटालनि आरो लोगोआव काउन्सिलिंनि थाखाय मा होनो उदांस्रि बसुमतारी बे माने साइक'लजि साइक्रेटिक साइक'लजि बे मोननैया अलरेडि दङ ओमफ्राय जिथु गथ'फ्रा रिहाबनिफ्राय ओंखारबोनानै बिसोर एक्सपिरियेन्स मोननाय ना एक्सपिरियेन्सफोरा बिसोर कमप्लिट जाबाय माने रिहाबाव थानानै माबायदि हिक्का लानांगौ माबायदि हिक्का होनांगौ बेखौ कमप्लिटलि बियो सोलोंनानै फैनाय सानै गथ' दं अके ओमफ्राय बिसोर सलायो बिसोर सलायगोन आरो बिसोरबो फोरोंगोन आरो ना बिसोरो बिदि टाइम बाय टाइम आচ্ছা मोनसे खोथा आरो ना जेनेबा सासे मानसिया एडिक्ट जाखाबाय बे बोरै गाथावना जेनेबा बे जायालासिनो माथो बोरै थागोन जेनेबा हमना ला बे जुमाय लोङो बा ड्राग्स जायो ओमफ्राय बे बिराद एडिक्ट जाथारबाय बेखौ नांथारगौ बे नङाबानो थानो हाया बे फाग्ला जाथारसिगोन होमबा बेखौ बोरै कन्ट्रल खालामनो दा बेखौ ओरैबायदि खालामनाय जायो थारमाने बिसोरो साननैसो सानथामसो ना दा दाख्लै फैजेननायाव सासे शिलंनि ना शिलंनि बियो मा होनो नेपालि मानसि दा बे मानसिया माने जौ लोंनाय आखाइया माने गेलास हमबाबो मावो ना ओमफ्राय दाना बियो माने खुब गोबानानै माने ओंखाम जाबानो गोबाय आरो आं मा सिन्था खालामबाय आंथ' गावनि फिसाफोरखौ बासायनो गोसो आंहा दंखायोना आरो बिनि सायाव मा खालामबाय आङो बियो ओंखामा बिगाबा थांबानो गोबायो गथिखे बेखौ मा खालामबाय आङो दैखौनो माने मा होनो सिग्लिनानै गुरा खालामनानै ओंखामखौ सरनानै सिग्लिनानै सरनानै दैखौ गुदुं गेलास जाहैबाय बे लोंनायनिफ्रायनो देहा थाजिम मोनबाय बे दिननिफ्राय जालांनो हाबाय अ माय गड स' होमबा मादैया माने गुबुन सुबुङा बेयाव फैदोंबाबो रिहेबिलिट खालामनो थाखाय फैदोंब्लाबो नोंथाङा गावनि फिसा बायदि सानो आरो ना एकदम आंनि फिसा बायदि आं बिसोरखौ माबा खालामदों फुंनि ब्रेकफास्ट माबोरै जादों टाइम दै लोंहोयो आं बिसोरखौ मानो होनबा दैया जोंनि देहाखौ खहा खालामा बिसोरनि देहाखौ वास खालामगोन साफा जागोन गतिके टाइम दै होनो थाखाय मानसि दोनदों आं आच्छा वाह स' रायजो राजाफोर आं दंफैयो दायो बे जाबाय सेलिब्रेसन फाउन्डेसन एबा रिहेबिलिटेसन सेन्टार जाय मानसिफ्रा ड्राग्स एडिक्टेड आरो लोगोसे सिगारेट एडिक्टेड आरो लोगोसे जाय सिगारेट सोबग्रा दै स्मकिं नङा होमबा नै बिलाइनि बे बेखौ आं देखायनि नैबे ओमफ्राय बिनि गेजेराव बेयाव जिखिनि दं आरो ना जेरै हमना ला सोरबा नै सिरिन्सजों ड्राग्स एडिक्ट खालामो आरो माने जुमाय नङा होमबा स' बिथांमोननि थाखाय बे सेलिब्रेसन फाउन्डेसना मोनसे रिहेबिलिटेसन सेन्टार खुलिदों बेवहाय क'क्राझाराव जोंनि बड'लेण्डआव दासिम बे मोनसे आं बेखौ मोन्थिनो मोननाय हिसाबाव आरो बहाबा खना खनला सोरै खुलिनानै दंफुबाय बा पाब्लिसाव गैयाबा बेखौ आं बुंनो हाला दा जोंनि गेजेराव दायो नुनाय हिसाबाव नैबे मादैया जोंखौ इनभाइट खालामनायाव जों बेयाव फैनानै नायफैबाय बेयाव दंमारोसो आरो लोगोसे नोंथांमोनाबो बेवहाय कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आं कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोननि सायाव देखायनानै होनि बेखौ नायबानो जाबाय फार्स्टआव नोंथांमोना नायबानो जाबाय बेखौ 9508545968 आरो सेकेन्डआव दं 757689830 आरो थार्डआव दं 9395121678 स' बियो एक नं थिथागुरियाव दं आरो ना रायजो राजाफोर नोंथांमोना गावनि फिसाज्लाफोरखौ माने नोंथांनि न'खराव सोरबा गथ'आ फिसाज्लायानो जा फिसाजोआनो जा जुदि माबा मोनसे प्रब्लेमाव बे एडिक्ट जाना दङ आरो नोंथांमोना बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो गोसो जादोंब्ला स' नैबे मादैखौ कन्टेक्ट खालाम आरो बे मादैया थिगैनो खालामगोन आरो नोंथांनि फिसाज्लाखौ बियो गावनि फिसाज्ला बायदि बिथाङा ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय राजि जाना दं आरो ना आरो खालामदोंबो बिथाङा साप'ज हमना ला दानि मोनसे एग्जाम्पल बिथाङा सासे माने बर' नङै सासे सुबुङा फैदोंना बेवहाय नेपालि मानसि आरो बेखौनो बिथाङा जुदि बेबायदि ट्रिटमेन्ट खालामबा जोंनि बर' हारिनि गथ'फोरखौ माबायदि ट्रिटमेन्ट खालामगोन नङा होमबा स' थेंक इउ स' माच मादै बेबायदि खुलिना होनायनि थाखाय जय बर' हारिनि जय